Wow, गरमजोंनो उखुन्दै गदों होनना बुंनांसिगोन ना मा होनो स' गाइस दिनै मोननै टपिकनि सायाव फैदों दे आं गाइस स' दिनैनि सानखौ मा सान हिसाबै फालियो गासिबो मिन्थियानो सोरथो जाम्बा दंबावो दानि जुगावलाय नङा होमबा स' 15 आगस्टखौ भारत उदांस्रि सान हिसाबै फालिनाय जायो YouTuber ayo nam tapi Hey guys, welcome to my new video, new episode guys. नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोबाय स' हेपि इन्डिपेन्डेन्स डे लोगोफोर बयखौबो गोजोन हामलायथि बावहरनाय जाबाय स' नैबे दानिसो थांनाय क्लिप्सआ हयथ' नोंथांमोना सिनायानो जानो हागौ नैबे बिनानाव नामखौ बुंथ'लासो आङो दा बाराबा नैबे आं नङाथ' आं इडिटसो नोंसोर मा सानदों आंखौ होनग्रा आरोना स' नामखौ बुंलायाबाबो दरखार गैया आरो बुंबा दायसो नांगोन नङा होमबा नैबायदि नुदों आरोना आङो दा नैबेखौ इडिटसो होनना बुंगोन ना मागोन मोनथिला आं बे नङाथ' आङो बे इडिटसो बानायदों होनना बुंनाया नै दिनै आरो फिन खेबसे भाइरेल जाफिनलायबाय स' बिनानाव नोंखौलाय मा होनना बुंबावनो नङा होमबा नोंनि सभाबा सिगांबो खनसे भाइरेल जाखांबाय नैबेयाव मानसिफ्रा नङा होननानै सानदोंमोन नोंखौ जिहेतु आरो दाथ' नोंखौ भाइरेल जाबावगोनसो दाहाय आरो गाबोनफोर बिदि जानो हागौ नोंखौ मिन्थिखाबाय नोङो एसे मोजां आखलनि आखुनि मानसि होननानै नङा होमबा स' आंनि सोमोन्दोआव उन्दै गिदिर बिदा फंबाय बिब' बिनानाव आदै मादैमोन आरो आयं आबै आबौमोन जाहाथे नैबे इउटुबाव मोजां गाज्रि भिडिअ लाबोनाय जायो नैखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा स' माथो होनबावनो नङा होमबा इउटुबारफोरालाय आरो मोजां गाज्रि नैबिदिनो होखायो भिउवार्सनि थाखाय साबसक्राइबारनि थाखाय नैखौ नोंथांमोना हयथ' खमा खालामना होयो दिनै इन्डिपेन्डेन्स डे हिसाबै स' माने मोजां गाज्रिखौथ' जोङो होखायोआनो आरो आंनाव बांसिन गाज्रियासो थांखायो नालाय ओंखायनो खमा खालामना होदो आरो नैबे बिनानावा सिगारेट सोबलायनासो गरमनो बास होनलायबावो तुम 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 बुमसो बेरबावो नामा नोगोद गरमखा बिनानावा मिन्थिबायना थ' आङो मोजांसो सानदोंमोन बेखौ आं नङाथ' नैबे इडिटसो होननायाव आङो थारखौनो सानमारदोंमोन बिनानावा नङारा गुबुनासो इडिट खालामनानै नैखौ भाइरेल खालामदोंमोन होननानै आं सानदोंमोन आरो ओंखायनो माथो दिनै माथो फुङावनो मोखां बिजाब खुलिनाय लोगो लोगो फेसबुक खेवनाय लोगो लोगो आं नैबेखौसो ब्ला नुग्रोदों बेयावनो आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय स' बिनानावाबो दुखु मोनना लाब गैया आङो रियेलखौसो बुंदों नंथारगौबा आरोना नैबेथ' इडिट नङा आरो रुमाबो इडिट नङा सिगारेटआबो इडिट नङा आखलाबो इडिट नङा आखुआबो इडिट नङा आंनि साननायाव आंनि नुनायाव दा रायजो राजाफ्रा मा बिजिरो स' बिनानावखौ मोजां मोनग्राबो थायो गाज्रि मोनग्राबो थायो स' मोजां मोनग्राफोराबो नायदो नैबे नंगौना नङा नोंसिनि आं इडिट नङाथ' होनलायग्राया नंगौना नङा नैखौ मोजां नायदो आरो आथिङावबो दुरुं खानाय दंमोन सिगांबो आरो दाबो दं दुरुं खानाया नंगौना नङा बेखौ डिसाइड खालामदो आरो गाज्रि मोनग्राफ्राथ' आंजों इकुवेल हिसाब थांग्राफोराथ' मिन्थिखागोन नैबे बुस्थुआ एसे डेन्जारखा ना मा होनो आङो नङासो सानदोंमोन इडिटसो सानमारदोंमोन खिन्थु रुमफोरानो इडिट नङा
सिगारेटआबो उखुन्दै गनायाबो इदिट नङा माथो लागाव दुम दुम होनबा उखुन्दैयानो फुस फुस गलायोबाला देन्जारसो बवा मानिनो गोनां नङा होमबा स' गाइस इन्डिपेन्डेन्स डे नि गासैखौबो बरायग्रोना लाबाय फिन खेबसे स' दिनैनि ब्लगखौ आङो बारा गोलाव बानायजाया दै आरो मानोना समाबो दिनै एसे गुसुं आङो दिनै एसे फिसा फिला डिउटि दं आरोना थ' जोंनि जायगानिफोराथ' मिथियो मा मावो ना मानो गाज्रि मोननानै लाब गैया नैबेखौनो मोजां गाज्रि आंनि फेमिलियाव शेयार खालामबाय फंनैसो नैबे बाथ्राफोरखौ स' हेपि इन्डिपेन्डेन्स डे टु अल माय भिउवार्स अल माय साबस्क्राइबार स' इन्जय खालाम भारत उदांस्रि साननि लोब्बा लाखिनानै स' दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव बानायदिया जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि नैखौनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन दिनैनि भिडिअखौ बाय बाय